खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय दिनै 18 सेप्तेम्बर 2023 बाराय जाबाय समबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। झारखंडनि हाजारीबागाव मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। झारखंडनि हाजारीबागाव सासे 5 बोसोर बैसोनि हौवासा गथ'खौ बिबै गदया दैखराव गारहरनानै बुथारदों। बुथारजानाय गथ'नि मुङा जाबाय फैजाल आनसारी रस। गथ'खौ जेब्ला न'खराव नुवाखैमोन अब्ला न'खरनि मानसिफोरा बाय बाहागिफोरा गथ'खौ नागिरदोंमोन। नाथाय गथ'खौ नागिरनानै मोनैयाव उनाव जोबथायाव दैखर साखाथियाव बे गथ'नि सेन्देलखौ नुदोंमोन। उनावहाय दैखरखौ नायबिजिरनायाव बे गथ'नि गोथै सह'खौ दैखरनिफ्राय बोखांनो हादों। आसरित आरो गासैबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव बिबै गदया पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय बिबै गदयानि मुङा जाबाय फैजाला गथ'नि गोदोनायाव इटा खाथेनानै दैखराव गारहरदोंमोन आरो बे जाथायखौ खालामदोंमोन। दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। जोबोर साननो गोनां खौरां। बेबायदिनो गोबां जाथायफोर जागासिनो दङ जोंनि बे हादोरनि गुबुन गुबुन रायजोफोराव। गुवाहाटी पुलिसा तिनसुकियानि सासे सोरखारि फोरोंगिरिखौ सासे आइजोखौ आथोनारि इनाय खालामबाय थानायनि जाहोनाव गुवाहाटीनिफ्राय एरेस्ट खालामदों। आइजोआ बे फोरोंगिरिजों सिगांनिफ्रायनो इनाय खालामजाबोगासिनो दंमोन, अदेबानि आथोन गाग्लोबजाबोगासिनो दंमोन। नाथाय सहायनो हायैयाव जोबथायाव बशिष्ठ पुलिसनो केस होदोंमोन आरो बशिष्ठ पुलिसा बे केसखौ मोननानै दायनिगिरि दुथां फोरोंगिरिखौ पुलिसा एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरि फोरोंगिरिनि मुङा जाबाय अनिल बरुवा। दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। गिथाव बाथावै सारअन्थाइ गावदों। हिमाचल प्रदेश रायजोनि कांग्रा जिल्लानि सिङाव थानाय राग गामियाव गिथाव बाथाव सारअन्थाइ गावनायजों सानै बिबौ आरो फिसौआ अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सानै बिबौ आरो फिसौनि मुङा जाबाय ठाकुर दास 69 बोसोर बैसोनि आरो अंकित दास 19 बोसोर बैसोनि। सानैबो दुब्लि बारियाव बोरमा रोस्लायनो थाखाय थांदोंमोन। बे समावनो बे जाथाया जादों। बर'नि ओनसोलावनो बर' हारिया रैखाथि गैला नामा? क'क्राझाराव आरोबाव इनकाउन्टारनि जाथाय जादों। क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जारबारिनि गियानपुरनि थागिबि हेमन्त नार्जारीखौ गावथारनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा मा बुंखो? रायजो राजाफोरा रोखायै बुंदों दि रायजोफोरा बुंनाय बायदिब्ला हाग्रा बिफाननि मावथिफोरा रां मोनैनि थाखायनो गावथारदों आरो हिंसाजों गावथारदों होननानै रोखा बुंदों। रायजोफोरा मा बुंखो बेखौ खोनासंब्ला नोंथांमोना बुजिगोन। निसि सन्देह बेखौ माने हिंसाजोंनो बे फैसा मोनैखाय आरो बे हयथ' बेथ' फैसा होयो जों बेखौबो मिथिखागौ। कन्टेक्ट लानानै 24 घन्टा बे फैसा होआलाबा थाखायाखै। फैसाखौ होयो बेनिफ्राय आरो बेखौथ' बिसोर बेबादि खालामबाय थाखायो आरो बिसोर कन्टेक्ट जाग्राजोब। ओमफ्राय गावसिनि पार्टियानो बे फैसा मोनैयाव बिसोर एक्सट्रा फैनानै बेखौ मावथारदों होननानै आंहा दाय दंखायो। एखे सन्देह खादा नङाबा मानो सानैल' मा फैदों? दहाय माने गावसिनि मानसिया माने सानैल' फैदों ना माने खिथाना लानांगौ? सानैल'नो होनब्ला माबोरै सानैल' फैगोन? होमबा गावसोरबो मिथिखागौ। आं नङालै होनना बुंबाय सासेया, बेबो सिखावखासोमोन। बेखौथ' जों होनखायो लेंखन, बेथ' दहायनो गावनो गिलाबायदोंसो। आं नङा बिदिथ' होननानैथ' जाया। गावबो थिनहरफानायखा रेन्जारनि बिरना पारमिसनजों फैग्रा बिसोरनो थाखा जाग्रा बिसोर। ओमफ्राय खारखोमा फैनानै बिसोर कन्टेक्ट लाग्रा मानसिखा। ओमफ्राय बे मा नाम? बे लेंखन होनो बेखौ। बे गावग्राया थुरुन नार्जारी दिग्लिनि बर'खा बियो। आरो बिनि बिफायाथ' मै गावग्रा फलान, मैदेर हाथाय गावग्रा फलान, मोसा बिगुर फुग्राबो बेनो। होमब्ला बेखौ मानो हमाखै बे गथ'आ? मालायखौ माबोरै रायजो हिंसा हिसाबै गावथारखो बेखौ? अहिंसा हिसाबै गावथारबाय बे। जौ लोंनायाथ' ओरैसै एखे जिर' रेन्जनिफ्राय गावथारदों। अके डाइरेक्टलि बे एखे नायजोर गावखादों आरो खारनोबो हानायनि राहा गैखाया। बे साइकेलावहाय बहा खारनो हानो? मेंना फैखायो। जोंबो खामानि मावग्रा जोंबो मिथिगौ खामानि मावब्ला माबायदि मेङो। जोङो हालेवनाय बायदिसिनानो जोङो बिराद मेंबावो। बे गावग्रा सानैल'मोन नामा फैनानै? सानैल'मोन होननानै एसे बुंथिदों बियो। हयथ' दंखायो बिसोरबो साइडफ्राव। औ सानैल' होननानै लादों, आं फैयाखै होननानै बुंदों। फरेस्टआनो हाग्राखौ दंस' खालामजोब्बाय थाखा जायो। बे हाग्राया 13 नम्बर 14 नम्बर होन 4 नम्बर होन बिसोरो एम्पर्ट खालामजोबदों। आरो जोंबो गामि हिसाबै एसे ट्रेक्टराव गाखोनानै दंफांखौ जों हाजिरा हिसाबै जों मावहैदों। रायजो राजाखौ लानानै बिसोरो हायदों। बेयाव पाब्लिकआ रागा जोंनानै नोंसोर हायोब्ला जोंबो नै एसे मावदों। बेयावनो धंस जाबाय बे झारबारि हाग्राया। नङाबा एक नम्बर दिनैसिमबो बे हाग्राया बायामोन। मा नाम आदाना? मा नाम? आंना कर्मकान्त ब्रह्म। गावबुरा? आं आगोलाव गावबुरा दाखालिसो नैबे गोदान गावबुरा सिखारबाय। जों बोसोरबा लानानै आं बोसोरबायाव सलायना थांबाय। दा आं
थाथ'बाय आरो बेनि बे मा जा लुबैगोन दा मा जास्टिस मा दाबि खालामगोन जोङो बे न'खरनि मानसिखौथ' एखे जेरैब्लाबो नायनांगौ अनसुमै थैजासेयाव बे आरो बे गथ'खौथ' जों नांथारगौमोन बे गावग्राखौ नांथारगौमोन बेनि साख्रियाथ' बायनांगौमोन साख्रिया नुखाया बाथिबो लागो टुरिजि आरो बेथ' रेन्जारजोंथ' बिदि लोब्बाब लायालाबानो फैग्रा मानसि एनजिअनिसो नांसै नामा एनजिअनिसो जागोन बिसोरसो दाबो जादों फरेस्टआ बाराद्राय इमान सिरियास मावाखै आंनि हिसाबाव फरेस्टआ बांद्राय बेलेगनो हारसिं सासे जायो बे जायो सिखाबोथ' डेन्जारखासो सोर बेलाय मा नाम गासिबो दंफां बसिबो मा नाम सिखानि नामखौथ' आं मोजां मिथिजोबा गावग्रायालाय सोर मा नाम गावग्रा नामखौ थुरुन होनो फरेस्टनि मानसि नामा बेलाय फरेस्टनि मानसि माबासो टुरिजिमसो एनजिअ नामा गोदोनिफ्राय टेक्स जाखायो बेसेबां लायो मोनसे साइकेलाव साइकेल गंसेयाव बिसोरो 300 गाहाम जायो बिसोर टेक्स जायाबा बे हाग्रायाव बाया दा बिसोर टेक्स जानायनि थानायावनो दा बेबायदि हाग्रा बायलांनो हमदों साइकेलजों नारब्रनायनिफ्राय लायो साइकेल थेला गासिबो बिसोर टेक्स लाजोबो दा मा दाबि खालामगोन दा रायजोआथ' बेनि थाखाय न्याय नांगौ गावरावथ' नोङो आयेननि बायदि साजा होनांगोन ना न'खराव सोर सोर दं जाय हा सोर जादों फिसा दङ बिदा फंबाय दङ बेसेबां बिसोर साइकेल गंसे 300 400 500 जायो बिसोर न'खर गंसेयाव 1000 लायो बिदिबा मानो गावथारखो एमाउन्टफोरखौ मानो गावखौ गावसोर गोसो जानो गावसोर थाखा जानो मानो गावखौ बिसोर सालाफ्रा मा हिसाबै गावनो हागोन बिसोर फरेस्टनि मानसिया थारमाने बिनि जिउखौ मानो फोजोबनो मोनखो बिसोर थाखा जानानै थारमाने बिसोर नैबे दिमायाव जौ लोंनानै लाङो सामफ्रामबो जौजोंखा जौ बेदर जानोसै मानसिखौ जौजोंसो बुनोसै गावथों होमबा मा लाब जाखो बिसोर जेलावबोथ' हरनो हायोमोन हमनानै जेलावथ' हरनो हायोमोनबा आथिंखौ गयफावमोन होमबाबो जागौमोन आथिंखौ गयफायाखै डाइरेक्ट खर' माथा गबाय बिसोर खाथिनिफ्राय गावदों खाथिनिफ्राय गावथारदों ना खाथियावनो गावखादों उन्दु फैना गावदों मेलेम फेलेम गजोबखानाय खलथा खलथि मा नाम बे गावग्राया मा नाम गावग्राया थुरुन बा दिग्लिनि बिनि फिफायाबो मै अमा आदामजों सिखारि खालामग्राखा मा दाबि खालामगोन दा मा नांगौ उन्दै फरायनायनि थाखायबो नांगौ आरो गाव रायजो जानायनि थाखायबो थांनानै थाजासे सुबिदा नांगौ आरो बे हरथारनांगोन जेरैबाबो नांगौ जोंनो राहा नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि